लोगोफोर दिनै मोनसे आलादा माने हरनि दा गोबां हरनि 11टा 12टा जाबाय जायखिजाया गामि ओनसोलाव गासैबो उन्दुजोब्बाय थेवबो आं मोनसे उन्दुनाय समावहाय मोनसे इउटिउब चेनेल नायदोंमोन आं सोमदोन बरगयारिनि बिथांनि चेनेलाव हाबना नायहैनायावहाय मोनसे बुस्थुखौ नुनो मोनदों आं जेब्ला गोजोन गोरोबथा जानानै माने बेंटलावहाय मोनसे वेलकाम सेरेमनि एनडिएफबिजों लोगोसे बिथां जोंनि बिटिआरनि सिइएम ना बिटिआरनि जों सिएमखौ वेलकाम सेरेमनि खालामदों। नाथाय दा जोङो बोसोरथामाव गोबां सोलायनाय नुदों। बिथांमोना प्रमद बर' बिथाङा बुङो इन्टारेस्टिं माखासे इलेक्शननि बाथ्राफोरखौ खोनासङोब्ला जेन जोंनि बर'नि गेजेराव हारि अनफावरि साबसिन हामसिन गियानि गुनि गैला नामा बिदि मालाबा सानफ्लाङो। हाग्रामाया सोर हाग्रामायाबो बर' हारिनि थाखाय जेबो मावाखै बेखौ सानफ्लांलायलाङो। आनखि रन्जन दैमारिया सोर रन्जन दैमारियाबो दिनै बर' हारिनि थाखाय जेबो मावाखै नामा बे बाथ्राखौ सानफ्लाङो। खिन्थु थाङै थुङै मा नुहैदों प्रमद बर'आ बोसोरथामावबो लाथिख' माने डाबल जिर' बेखौ नुनो मोनदों आरोखि जिर'नि फारसे जिर'सो नुनो मोनदों। प्रमद बर'आ लाजिनानै बा दुखु मोननाय बिथाङा मानहानि गसर होनायखौल'सो गोरों नालाय बिनि अनगायैथ' आरो मा गोरों जेला खमथाया जोबगोन पावारा जोबगोन माने रायजो राजाखौ ओरैबायदि फिदिंगोन ओरैबायदि मस्ला मस्लि होनानै फिदिंनो गोरों बियो बेफोरबायदि आरोखि रायजो राजायाबो बेफोरबायदि मस्लाखौ जानो मोजां मोनलाना दानिया। ओमफ्राय गोदोहाय बिथांनि जाखिनि मस्ला होनाय बाङालिनि संनाय ओंखाम ओंख्रि जों बेफोरखौ जानानै आंगायबोबाय। आंगायनानै दा जोङो मा नैबे बिथांखौबो बिथां प्रमद बर'नि जाखिनि ओंख्रि संनाय मस्ला मस्लि होफबनानै बेखौ जों जानो सुखुला। आंल' नङा बर' रायजो राजाफ्रा जानो सुखुला माने मोजां मोनला सिदा सिदि बाथ्रा बेखौ मोजां मोनला। बिनि समस्थियाव मोजां मोननो हागौ बा सोरनिबा समस्थियाव बिथांनि ओंखाम ओंख्रि संनाया गोथाव गोजा दाबो थिगैनो दं थाखानांगौबो बेफोरबायदिया अनलि हाग्रामाखौ जेल' मोजां मोननांगौ बा रन्जन दैमारिखौल'नो मोजां मोननांगौ बे नङा बेखौबो मोजां मोननांगौ। खिन्थु बिथाङा सोलायनायनि नामाव मा बुंदोंमोन अनलि माखौ सोलायहोदों बे आं दासिमबो दिनैसिमबो दाबो बुंगोन जोंनि गेजेराव एक्सटरसन किडनेपिं बे बुस्थुआ गैया जादों बहुद गैया जादों आरोखि। बेनिफ्राय मा होननानै बुङो फेक इनकाउन्टार नंखायदायाव गावनाय खिन्थु नंखायदायाव सोनाया दं आरोखि दाबो बे आरोखि जों बेखिनिखौ जों बुंनांगोन। बाद बाखि बिनो बे अनलायानोसै बे दालियानोसै। खिन्थु प्रमद बर'आ दिनै गुस्लायनाय जाख्ल'नाय बा सोरबा दैदेनगिरिफोरखौ बिथाङा ओरैबायदि जाख्ल'नायनि बाथ्रा बुंदों। खिन्थु नोंबो जे जाख्ल'दों नों मानो नोंनिखौ सिमान लानो हायाखै प्रमद बर'आ दिनै जोंहा नोंखौ बुंनो मोननाय मोन्थाय दं नोंथांनो जों भट होदों नोंनि माबानो भट होदों जोङो जोंबो सासे सिटिजेनशिप इण्डियान नागरिक आरो नोंनि सासे जोंबो भटार्स बिटिसिनि हिसाबै जोङो नोंखौ बुंनो हानायनि बा मोन्थाय बियो दङ। सोरबा लेखा गोरोङाल' जे मोन्थाय अधिकार दङ बे नङा प्रमद बर' नों बायदि सिप नोंनि
आगदा आगसि दालाय ABCD बेफोरखौ जोंहा बुंनो मोननायनि राइटआ दङ। ओंखायनो जोङो बेखिनि बाथ्राखौ बुङो मिथिबाय आरो जों बुंलांबाय थागोनबो नोंखौ। NDBखौ मा बुंदोंमोन? दाना फैफिनदो इउजि ब्रह्म। फंनैसो बुंनो इउजि ब्रह्मआबो हारिनि बिराद सेक्रिफाइस माने ओरैबायदि गणतान्त्रिक आन्दलनाव बाहागो लाग्रा मानसिमोन बिबो। दा हारि जाथि बेफोरखौ सिनाय रोंला बा मोनथि रोंला। बिथांमोननो खाथियाव थाङोब्ला मा बुंगोन जे सार आं फैदोंमोन जे जोंनि बर' हारिनि गेजेराव अलखदा मानो बेफोरबायदि जाबाय थादों बुजि रोङालै बर' जाथिया। बर' जाथि बर'नि दैदेनगिरि मालाबाबो बुङा बिसोरो लिडारफोरा मालाबाबो लिडारफोरखौ बुङा। बै बे नों आं गामिनि सादा सिदा मावनानै जाग्रा सानफा थोल्लो खामानि मावनानै जाग्रा बिथांमोन बायदिखौसो जोंनि बर' हारिया बर' रायजोफ्रा जेबो बुजि रोङालै बिदि होननानै बुङो। नोंसोर बुजिनो गोरोंफोरा मानो दिनै नोंथांमोना दैदेनगिरिफ्रा मानो गोरोबलायनो हाया? पलिटिक्सआव जोंबो बुजिगौ नोंसोरनि पलिटिक्सखौ जोंबो रोंगौ जोंबो मिथिगौ। नोंदि हाग्रामाखौ एसे बुंनांगौ इनडाइरेक्टलि बाथ्राखौ बुं फायखननानै गोजानै बुं। खिन्थु नोंथांमोननि जिखिनि बाथ्रा बर'नि पलिटिक्स माने ओरैबायदि सिदा बाथ्राखौ बुङो। जों जाम्बा मानसि जों जेबो रोङि मानसि ना जोंथ' जेबो रोङा नोंथांमोन बायदिखौ बा नोंथांमोन बायदि जों गोजानै हेबहरनो बा बुंहरनो बेफोरबायदि रोङा। आंनाबो सिदा थाङो बाथ्राया। खिन्थु नोंथांमोना जोंनिख्रुइबो गोरों गोराना ओंखायनो नोंथांमोनाबो एसे गोजानै बुंनो सोलोङोब्ला बा बुङोब्ला मोजां जागोन। बेखिनिखौ बाथ्राखौ बुंगोन। नोंथांमोननि गभर्नमेन्टआ बुंदोंमोन मा जों न'खरफ्रोमबो साख्रि होगोन। प्रमद बर'नि डायलग बियो बेखौबो होनो हायाखै। NDBनि खेथ्रआव मा होनबावदोंमोन? NDBखौ न'नि मानसि न'आव गिदिंनानै फैबाय बिमा बिफाजों सुख सान्थि जानो हासिगोन ओंखाम बोथिसे ना बिदा फंबाय बिमा बिफा बेफोरजों लोगो मोनलाय होफिननो हाबाय। बावहायनो सान्थि नामा प्रमद बर' नोंहा NDBनि सायाव NDBखौ माबायदि गादबनानै दोननांगौ आरो माबायदि नाख्रेबना दोननांगौ बेनि पलिसिया नोंनाव दिनैसिमबो आरो थैजासिमबो नोंनाव थागोन। मानो नों होनो हायाखैमोन? NDBया गासैबो जयैनो नोंथांजों थाहैगौमोनबो होनदां। मानो नोङो होनो हायाखैमोन? जेला रङियाव नोंथांमोनजों जेब्ला इलेक्सननि सिगां सावरायहैदोंमोन NDBनि आर्टिफेक्सना खयथा समस्ति बिदोंमोन? बे समस्ति बिनायाव नोंनि प्रमद बर' साल पलिसि गेलेनानैनो होआखै मोनथिबाय। ओमफ्राय ओरैहाय हाग्रामा बिथाङाबो मोननै समस्ति होदों। सबायझार समस्ति ओमफ्राय ओरैहाय गसाइगावआव मोनसे जोंनिनो NDBनि दैदेनगिरिनो होदोंमोन। खिन्थु जों एसे नांगौखिनिखौ समस्ति एज ए NDB हिसाबै बावहाय सोर मोनथाम फेक्सना थांदोंमोन। सावरायग्रा थांदों RD थांदों ओमफ्राय थिरेन थांदों। मोनथाम ग्रुपआ थांदोंमोन। बावहाय बिथांमोना समस्तिखौ होआखै हाग्रामा मोनाबो BPFआबो। बावहाय BPFआ एसे गेजेन जाहैदों। बिनि उनाव प्रमद बर' मोनाबो गेजेन जाहैदों। हाग्रामा BPFआ जेनाखै पार्टि हिसाबै बेसेबांबा 17टा ना 16टा बेफोरबायदि देरहादों। खिन्थु UPPL हिसाबै 12टाल'नो बेफोरबायदि देरहादों। बिथांमोना BJPखौ लाबाय ओमफ्राय आरो गुबुनखौ लानानै सरकार सालायबाय। जाय हक बिथाङा सरकार सालायनो लुबैदों ओमफ्राय चिफ जानो लुबैदोंमोन। बिथाङा सानसे समाव बुंदोंमोन बर' रायजो राजानि सिगाङाव। बर' रायजो राजाया दासिमबो बावा प्रमद बर' BTRनि CEM नोंथांनि रावखौ दाबो बावा आरो रेकर्डआबो दं दिनैसिमबो। बेफोरबायदि दिनै नोंथांमोननि सरकाराव नोंथांमोननि आमोलावनो नोंथांमोना बुंदोंमोन जे जों सरकाराव फैयोब्ला न'खरफ्रोमबो साख्रि होगोन। साख्रिनि होनो हाखाया। न'खरफ्रोमबो सिक्खित मानसि गैया जों बर'नि गेजेराव। जाय बुस्थुखौ असम्भब
नोंथांनि माबायावहाय अट'नमास काउन्सिलावहाय होनो हाया इन्डिया बायदियाव दिनैसिमबो न'खरफ्रोमबो साख्रि होनो हायाखै नरेन्द्र मदिया आरो प्रमद बर' नोंलाय अंखाय बाखायनो नैबे बिटि माबानि काउन्सिलनि सिफल'सो नोंथाङाथ' बोरै होनो हाया नरेन्द्र मदि प्राइम मिनिस्टार बिसोरनो होनो हायाखै इन्डियायाव नों माबायदि होगोन स्टेट गभर्नमेन्टआनो दिनैसिमबो होनो हायाखै नों माबायदि होगोन नोंनि बर'नि गेजेराव बेसेबां शिक्षित मानसिफोर दं बेसेबां गोरों मानसिफोर दं जाखिनि बर' रायजो राजा गोरोंफोर दं बिसोरनोनो नोङो होनोखौ नाजालाय सिगां नों गासैनिखौबो बाद हो नोंनि न'खरनि मानसिफोरखौ सिगां साख्रि होजोबनानै ला बिदानि फंबायनि ना बेफोरबायदिखौ हयतोबा बिखुनजोनि बा गुबुननि भाई बाहागि जाथि बंसफोरखौ होग्रोजोबनानै ला बिनि उनाव हो एनडिएफबिनि केडारफोरा दिनैसिमबो थाङो नोंनावहाय एनडिएफबिनि केडारफोरा थानो हागौ नोंथांनि खाथियाव सोरबाया नोंथांनि खाथियाव सोरबाया थांनो हागौ मा होननानै बुंदों नोंथांनि खाथियाव थांनानै आथिं हमहैनो हागौ बिसोरखौ मा खालामदों नोङो बिदिनो 35 लाख 40 लाख बिदि कन्ट्राक्ट हरदों आरो बेजों साफिसियेन्ट नङा बेजों कमप्लिट नङा मोनथिबाय जों दिनैसिमबो नोंथाङा जेसेबां राजा लामा गाथेदों जोंबो बेसेबां बा आंबो नों जेब्लानिफ्राय ओंखारदों एबसुनि लिडार दैदेनगिरि जादों हयतोबा 19-20 जानो हागौ नोंजों आंजों मोनथिबाय नोंजों आंजों 19-20 जानो हागौ खामानि मावलायनाया नों जे आंनि सेनियर जानो हागौ नोंथाङा आंनि नोङो बोसोरथाम बोसोरब्रै सेनियर जानो हागौ एबसुआव खामानि मावनाया मोनथिबाय आं बेखिनिखौ क्लियारै बुङो थेवबो आं गुबुन एंगेलावहाय गुबुन लाइनजों दिनैहाय हारिनि जाखिनि हादों मावबोदों जों नोंसोरबायदि थगायग्रा बा माबा मोनसे नङा आरो मोनसे रिपिट बाथ्रा बुंबावनो लुबैदों रिपिट खालामफिननो लुबैदों सुइजारलेण्ड खालामनो नागिरदों क'क्राझार बायदियाव मेन र'डआव नोंनि सुइजारलेण्डआ 2 बोसोरनि उनाव सुइजारलेण्डआव आं मालाबाबो थांफेराखै आं दिनै सुइजारलेण्डनि बाथ्राखौ बुंदों सुइजारलेण्ड बायदिखौ नोंथाङा खालामनो नागिरदों नोंनि बिटिसिखौ नोंनि बिटिआरखौ प्रमद बर'नि बिटिआरखौ ओमफ्राय बोसोरनैनि उनाव बागान खालामनांगोन फुल बिबार रिपिट खालामदों दिनैहाय नोंथाङा गोलाव हारिनि बाथ्रा बुङो बै समाव नों आबसुनि आन्दलन समाव नोंथाङा हारिनि बाथ्रा गिदिर बाथ्रा बुंनायफोर बेफोरखौ जोङो नायोब्ला बे प्रमद बर'ना बर' बेसिम साननो गोनां फैयो मोनथिबाय नोंथाङा हारिनि बाथ्रा बुङै गोबां रायजो राजाखौ सोगाबबोदों दाखालि साननैसो सिगाङाव हादाननि मानसिफोर बिथांमोना जोंनिफ्राय थैलांदों बे थैखौ नों प्रमद बर'आ बबेयाव फानना फैखो बेखिनि बाथ्राखौ बुंदों बे थैया बहा थांखो काजलगावआव थै गवा नादामब्ले थै गहोदों नोंसोरो जोंनि आखाइनिफ्राय बेखिनि भिडिअआ आंनाव दासिमबो दं आं बे भिडिअखौ सानथामसोनि उनाव लाबोगोन आं बेखौ सोर बुंदों जायफ्रा दिनै नोंथांमोननि दैदेननायावनो काजलगाव बायदियाव ब्लाड डनेट होफैदोंमोन बेफोर थैखौ बबाव गारखो बबे डास्टबिनाव गारखो बबे हस्पिटालाव हैखो बबे सोर दिल्ली बायदियाव सोरबायदि हस्पिटालनो हैखो बेखिनि सोंथिया फैदों थ' रायजोफोर गोबां खोथा बुंबाय गोबां खोथा गोलाव बुंबाय बुङाबाबो उफाय गैया आं जुदि बावहाय जुदि माबा मोनसे बुंजायि बाथ्रा बुंनांगौफोरखौबो आं बुंबाय आरो बुंबावगोन सेकेन्ड टाइम बा बुंलांबाय थागोन बेफोरबायदिनो सोरबाया गाज्रि मोनदोंबा नोंथांमोना नायनानैबो लाब गैया बा ओंखारनायाबो मोजां खारन आंनि भिडिअआ सब समाय प्रमद बर'खौ बुंगोन आरो बुंलांबाय थागोन बिथाङा माबा मोनसे बोरैबा माबा मोनसे हारिनि माबा मोनसे गाज्रि खामानि बा गुबुन मोनसे खामानि मावोब्लानो आं बिनि एगेन्स्टआव बाथ्राखौ बुंगोन प्रमद बर'ल' नङा रनजित बसुमतारी बिथांनि एगेन्स्टआवबो बाथ्राखौ आं बुंलांबाय थागोन रनजित बसुमतारीनि भिडिअबो दं आं साननैसोनि उनाव लाबोगोन थ' लोगोफोर भिडिअ बारा गोबाव सम जाबाय आरो गोलाव सम
गोलावबो जाबाय आं बारा गोलाव खालामनोबो सानाखिसैमोन बेखिनियावनो दोनथ'बाय जय बर' हारिनि।